Hello. Hello. Nों मा खालामदों? नों मा खालामदों? बिबाय दं। बिरबाय दङ। लोगोफोरखौ बुंहरलाय। हाय लोगोफोर। हाय लोगोफोर। जोंहा उन्दुगासिनो दङ। उन्दुगासिनो दं। नों ओंखाम जाबाय नामा? हा? जायाखै। मा ओंख्रि मोनदों जोंहा दिनै? मिथियो नोङो? नों मिथियो? सोर सोर मा ओंख्रि जाखो? कमेन्ट खालामनानै खोन्थाहर होनलाय बुंलाय। कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। लोगोफोर, आंनि आंनि आदामोन, आदामोन, आब'मोन, आब'मोन, दे खुलुमहर। खुलुमनाय थाबाय। खुलुमनाय थाबाय। गोजोन हर। हर। मोजां मोजां सिमां नुदे होनना बुंलाय। देलायनो मोनसे बाथ्रा बुंलाय। दहायो बिराद गेलेदों मोसाबाय। मा मेथाइखौ मोसानाय दहायो? मानोबा मोसानायमोन दहायो? जा खाथ्रा मोनाबाय। बैसागु? ए बैसागुसो। मानो मोसानाय? बैसागु नङा गारालाय। ओरैनो जा मोसाखादों नोंसोरो, मेङाखै? हे जाबायब्रा, आयु इसिबां हालामो नामाब्रा? मा साननांगौ? नोंखौ नुखायो मानसिफ्रा नोंखौ मानसिफ्रा नायगासिनो दङ। र' मोनसे बाथ्रा। दहायो जे नों जे दहाय गाबदोंमोन, मानि थाखाय गाबनायमोन? नों दहाय मानो गाबनायमोन? लाजिलायो। लाजिबाय ना इयो? जाखा। आंखौ सुमा होनलाय। देब्रा होनथार खावलायाव। दे गुड नाइट होनोसै लोगोफोरखौ गासिबो। दे आखाइजों होनहरब्रा। बाय बाय। दे बाय बाय। लाजिबाय सासेया। गुड नाइट गाइस। बाय बाय।